Uppl आरो एबसु सापर्टार थानाय जायगाफ्राव बिफेबा जेबो मावाखै। गोबां Uppl सापर्टार थानाय बा बै समनि जोंनि एबसुनि सापर्टार थानाय ओनसोलफ्राव आगुनि सरकारफ्रा नांगौ बायदि बिथांमोना जेबो जौगानायनि हाबाफारि लायाखै, जायनि थाखाय देबोरगाव समस्थियावनो गोबां खामानि मावनांगौ दङ। नेशनेल हाइवेनि साहा फारसे थाबायजानाय लामाफोरबो गैया। लोंनाय दैनि थाखाय जेबो बेबस्था गैया। मावनांगौ दङ। नेशनेल हाइवेनि साहा फारसेथ' थाबायजानाय लामाफ्रानो गैया। लोंनाय दैनि थाखाय बेबायदि खुनु बेबस्था गैया। देबोरगाव बियाबाव गोबां खामानि मावनांगौ दं, जायखौ आथिखालनि बिटिआर सरकारा आरो आसाम सरकारा मावफुंनो नाजागासिनो। बे बाथ्राखौनो बुंदों 3 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया। नंगौ, बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मनि बियाबाव मोनसेनि उनाव मोनसे जौगालु खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों आथिखालनि एमएलए लरेन्स इस्लारिखौ। जाय ओनसोलफोराव बिफेबा गावनि समाव जौगालु खामानिनि अन्थाइ थरसेबो गाराखै, बै ओनसोलफोराव जौगालु खामानि मावनायखौ बेखेवगासिनो एमएलए लरेन्स इस्लारिया। बेबादिनो दिनैनि सानाव मावफुंजानाय जौगालु खामानिफोरखौ बेखेवनानै खौरांगिरिनि सिगाङाव बिखाफोरदाना सिगांनि सरकारखौ सोंखारिदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बिटिसिआवब्ला बियो देबोरगाव समस्ति, बेवहाय चिफबो दङमोन आरो एमएलएब्ला बियो बेवहाय मन्थ्रिबो दंमोन प्रमिला रानी ब्रह्म। नाथाय गोबां Uppl सापर्टार थानाय बा बै समनि जोंनि एबसुनि सापर्टार थानाय ओनसोलफ्राव आगुनि सरकारफ्रा नांगौ बायदि बिथांमोना जेबो जौगानायनि हाबाफारि लायाखै, जायनि थाखाय देबोरगाव समस्थियावनो गोबां खामानि मावनांगौ दङ। नेशनेल हाइवेनि साहा फारसेथ' थाबायजानाय लामाफ्रानो गैया। लोंनाय दैनि थाखाय बेबायदि खुनु बेबस्था गैया। दा बिनिखायनो बे देबोरगाव समस्थियाव बा बे सानजा क'क्राझार समस्थियाव दाबो गोबां खामानि मावनो गोनां दङ। दा बेफोरखौ दानि जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय मावफुंनायनि थाखाय नाजागासिनो दङ आरो आंबो आंनि एमएलएनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेफोर स्किम मोनबोयो बेखौ नायनानै नांगौ जायगाफ्राव जोङो दा जोंनि जे स्किमफोर बे स्किमफोरखौ हमनाय जादों। नेशनेल हाइवेनि साहा जेरै आथियाबारि थिनालिनि साहा फारसे उल्टापानि सरलपारा बेफ्राव लोंनाय दैनि थाखाय दाबो आंखाल। दा बिनिखायनो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो डिपार्टमेन्टनि माने इन्जिनियारफोरखौ लांनानै आरो बेबायदिनो इएमफोरखौ लांनानै सार्भे खालामै दा लोंग्रा दैनि बेबस्थाफोरखौ जोङो साहा फारसे जों खालामना होदों। भुटाननि आफाङाव मानोना फिसा दंखलफोर दैखरफोर खुरनो हाया, अन्थाइ गोजा, बेवहाय गोथौ माने मेचिनजों खुराबा बेहाय लोंग्रा दैनि थाखाय बेबायदि सुबिदा खालामनो हाया। दा बेनिखायनो थांनाय बोसोरफोरनिफ्राय जों नाजादों। दा जायगा जाबाय, खिन्थु दाबो गोबां दंबावो। थ' बेनिखायनो बे ओनसोलफ्राव मावनांगौआ गोबां दङ। बिसेसकरि एबसुनिजों थाफानाय बै समनि रायजो राजाफोर बा दानि Uppl आगोलनि पिसिडिआरखौ सापर्ट खालामनाय रायजो राजाफोरनि गेजेराव थांनाय सरकारफ्रा बेबायदि नांगौ बायदि खामानि मावाखै। ओंखायनो गोबां ओनसोला बेयो देबोरगाव समस्तिबाबो सानजा क'क्राझारबो गोग्लैसोनानै थानानै दं। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।